रन्जन दैमारि सारनि खोथाखौ लानानै गोबां मानसिया पलिटिक्स खालामो खिन्थु आं सिदायै बुङो बे आयेननि बन्दियाव दङ आयेना जि लामाजों लाङो बे लामाजोंनो बिथाङा गनांगौब्ला गगोन जोंहा सुक्ति जाखांनायनि उनावबो NLFB मोनसे आफाद जोनोम जादोंमोन बे आफादनि थांखि गोल एन्ड प्रिन्सिपाल मामोन नङा होमबा रायजोफोर बयबो मिथिगौ रायजो राजाफोरा किन्तु दायो रन्जन दैमारिनि सायाव मोजां मोनसे थांखि लानानै बिथांमोना गोल आरो प्रिन्सिपाल दंमोन NLFB आफादाहा जेब्ला बिथांमोना दायो पलिटिक्सआव जइन जाबाय दा पलिटिक्सआव जइन जानाय लोगो लोगोनो बिसोरनि रावफोरा माब्रै रन्जन दैमारिनि सायाव मा बुंखो BODOआ नोंथांमोना एसे सिन्था खालाम आं जोबनायावसो बुंगोन दे रायजोफोर बिनि सिगांनो मोननैसो बाथ्रा आङो बुंनो नागिरदों रायजोफोर ससियेल मिडियायाव पलिटिक्स एक नम्बराव दुइ नम्बरावहाय हिन्जाव खारनाय हिन्जाव लाना खारनाय ब्रेकआप जानाय सोरबा मैदेरजों गाथार जानाय मैदेरनि उतपात बेफोरनि बादै आरो जेबो गैला ससियेल मिडियायाव दासान्दि नङा होमबा सोरबा मुस्लिमजों खारदों बांगालजों खारदों सोरबा गुबुन गुबुन हारिनि जातिनि मानसिफोरजों खारदों माने गोबां दावराव ससियेल मिडियायाव बिनि गेजेरावनो जोंहा एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड जायखौ जोङो नालि होननानै मिथियो नङा होमबा लाथाव बिथांनि जि भाइरेल जानाय ओरैबायदि भाइरेल बेनिफ्राय एक नम्बराव आङो सानैसो इउटुबारफोर आङो बुंनो इच्छा जायो नोंथांमोना बुङो टाइटेलाव लिरो हेडफन लानानै भिडिअखौ नाय आरो हारसिं नाय होननानै टाइटेलाव लिरसिगोन लिरना होनानै डाइरेक्ट माने इन्ट्र भिडिअआवनो स्टार्टिङावनो बै लाथावनि लेथ्रा लेथ्रा बुंनाय मैला मैला बुंनाय जायखौ समाज बेरेखा बाथ्राफोर लाथावा बुंदों नङा होमबा बेफोरखौसो सिगां इन्ट्र'आव होना होसिगोन बेनिफ्राय टाइटेलाव लिरसिगोन हेडफन लानानै नाय आरो हारसिं नाय होननानै आजिखालि चाइल्ड प्रटेक्शननि बेलायाव जुदि साननो थाङोब्ला जोंनि न'खरफोरावहाय उन्दै उन्दै गथ'फोर 10 बोसोरनि आन्डाराव थानाय उन्दै उन्दै गथ'फोरा न'नि मबाइलफोरखौबो नायो नङा होमबा जायफोरखौ दिनै रायजो राजाफोरा सापर्ट खालामनानै आंबो साबस्क्राइब खालामना लागोन नोंथाङाबो साबस्क्राइब खालामना लागोन नटिफिकेसन अल खालामना लागोन मबेबा समावहाय बिमा बिफानि आखायाव थाया मबाइला मबेबा समाव न'आवनो थायो दसे सम सोरबा गथ'आ दिनै नायगोन मबाइलखौ बिफानि मबाइलखौ बा बिमानि मबाइलखौ नायगोन बेयावहाय जुदि बै बाथ्रायासो सिगां माने बैखौसो जुदि सिगां नुयोब्ला आजिखालि गथ'फोरखौ बेखौ नायनाङा बैखौ नायनाङा बेखौ नायनाङा होननानै बुंनो हायो नामा हाया रावखौबो राव बादा होनो हाया खिन्थु बेबायदि आरोना हारसिं नाय हेडफन लानानै नाय होननाय बाथ्राया आंनिबा टटेलि बियो गोरोन्थि आरोना बेबायदि गाज्रि सोदोबफोरखौ जाय बाथ्राफोरखौ लाथाव ब्रादाराहाय बुंदों रागाजोंहाय बे बाथ्राफोरखौ ससियेल मिडियाफोराव माबा खालामबाय थानाया भाइरेल खालामबाय थानाया आंनि बायदिबा 100% गोरोन्थि होननानै आं सानो आरोना रायजो राजाफ्रा मा सानो मिथिया बिनिफ्राय बिथांनि सायाव आंहा बुंनो गोनां जेबो गैया बिथांनि पार्सनेल मेटार बेफोरो खिन्थु नाथायब्ला दानि इयुथ्सफोरनि थाखाय आंहा मोनसे बाथ्रा बुंनो गोनां दङ रायजोफोर थौले मेलेमजों आंनि थौले मेलेमजों आंहा गियान गैया नंगौ आंहा नलेज गैया थेवब्लाबो दानि लाइमोनफोर जिखौ आं एक्सपिरियेन्स मोनबोदों जिउआव दायो लाथावहा जिबायदि हमायसा जादों जिबायदि प्रब्लेमफोर जादों बिथांनियाव बिथांनि प्रब्लेमफोरखौ नुनानै इयुथ्सफोरा सोलोंनो गोनां मोनसे आयदा दङ आं बेखौ नोंथांमोननो लागै इयुथ्सफोरनि थाखाय आङो बुंनो इच्ছা खालामदों जोङो बुङोना जोंनि गेदेमाफोर जोंनि बिमा बिफाफोर बुङोना हाबा जायैनि सिगां गावनि आथिङाव गसंथानो हायोब्लासो हाबा जा होननानै बुङोना बे मोनसे सोदोबखौ बे मोनसे बाथ्राखौ नङा होमबा रायजोफोर दा बे बाथ्राया माखौ फोरमायो हाबा जानायनि सिगां गावनि आथिङाव गसंथानो हाबासो हाबा जा होननाय बाथ्राया माखौ फोरमायो एक्सुवेलि थाखा फैसा खामायनो हाबानो न' बां लुनो हाब्लानो एभेलेबेल थाखा फैसा आखायाव खामायना लानो हाब्लानो आथिङाव गसंथानाय जागोन ना अबस्से बेबो अफकर्स बेबो एक नम्बराव बेबो थाखा फैसा गावनो खामायनो हानांगोन न'खरखौ गावनो सालायनो हानांगोन नाथाय बे बाथ्राया बिनि अनगायैबो गासैबो प्रब्लेम गासैबो सिटुएसनाव बियो आथिङाव गसंथानो हानांगोन नङा होमबा रायजोफोर गासैबो प्रब्लेमखौ गासैबो जेंनाखौ गासैबो सिटुएसनखौ बे फेस खालामनो हानांगोन नङा होमबा बेखौसो गावनि आथिङाव गसंथानो हानाय होननानै बुङो दिनै बुंनो थाङोब्ला लाथाव बिथांमोनाहाय दिनै बेनिफ्राय फैलार जानायखौ जों नुनो मोन्दों गावनि आथिङाव गसंथानो हायाखै जायनि जाउनाव दिनै बेबायदि प्रब्लेमा जादों गासैबो एरियायाव एजे नों हौवा जानानै बिफा जानानै बा हौवा जानानै नोङो गासैबो एरियायाव नोङो गसंथानो हानांगोन जोंनि गेजेराव आरो बुजिलायनाय गुरै जालायनाय सिं जालायनाय होननायाबो थानांगोन
गासिबो इन एभ्रि एरिया इन एभ्रि सिटुएसन वी हेभ टु फेस वी हेभ टु मेनटेन नङा होमबा रायजोफोर अब्लासो हाबा जा अब्लासो गंसे न'खरा गोग्गोमै गसंथानो हायो दा बिनि बादै आङो एसेबां गोलाव बुंनो सानला खारन आंहा जेबो एसेबां गियानबो गैया आंनिफ्राय जि एक्सपिरियेन्स आं बेखौ नोंथांमोननो फोरमायबाय दानाबा फैदो जोंहा बिब'ख' बिथां साराहाय मा फोरमायखो मिडियानि गेजेरावहाय सिगाङाव जोङो बिथांमोननि बुंनाय बिथांमोननि जि गल एन्ड प्रिन्सिपाल दंमोन बिथांमोना गोगोम मोनसे थांखि लानानै स्टेबल मोनसे ओरैबायदि गोगोम थांखि लादोंमोन रन्जन दैमारिखौ गवाब्ला होननानै बिथांमोना रन्जन दैमारिनि जेलाव थानायखौ बख'नो थाखाय गोबां गोरा मोनसेहै थांखि लादोंमोन बिथांमोना खिन्थु दायो जेब्ला बिथांमोना इउपिपिएल पार्टियाव जइन जाबाय पलिटिक्सआव हाबबाय बिथांमोननि रावफोरा सोलायबाय आलदा जाबाय नङा होमबा रन्जन दैमारिनि थाखाय सावरायबाय थानो नाङा बेफोरबायदि बाथ्राखौ बिथाङा बुंबाय बिनिफ्राय बिथाङा गनांगौबा आयेननि गेजेरजोंनो गखागोन नङा होमबा बुंनाया एसे आलदा एसे जुदा बायदि जों नुहुरबाय आरोखि नङा होमबा बिथाङाहाय बुंनो हायोमोन बुंबाला जों इउपिपिएलआव जइन जानानै सरकारजों लोगोसे थानानै जोङो गोराहै गोगोमै खामानि मावगोन मोजाङै खामानि मावगोन टाइटलि जोङो खामानि मावगोन जोङो गोसो होनानै खामानि मावगोन रन्जन दैमारिखौ बख'नायाव जोङो मैखोम बाहागो लागोन सरकारजों थानानै बेफोरबायदि बाथ्रा बुंगोन खोनाथावना जागौमोन एसे नङा होमबा खिन्थु दा बिथाङा जे बुंबाय गनांगौबा आयेननि गेजेरजोंनो गगोन बेखौ ससियेल मिडियायाव सावरायबाय थाना नाङा बेफोरबायदि बुंनाया आंनि मथेबा बियो रं जाबाय होननानै आं सानो रायजो राजाफोरा मा सानो कमेन्ट खालामनो हागोन बेनिफ्राय नुलांसिगोन जोङो माबोरै जायो हारिनि गेजेरावथ' दिनै गोबां गुलाय गुजाय गोबां दाङाबाजि आरो हारिया माबायदि अलखराव थांगासिनो दङ जों बयबो रायजो राजाफ्राथ' नुखादों नङा होमबा दा सम आरो बोथोर जोंनो फोरमायलांसिगोन जों एज ए रायजो राजा जानानैथ' जोङो गामियाव थानानै मिडियायाव नुयो इन्टारनेटआव नुयो ससियेल मिडियायाव नुयो जोङो गोसोआव सानो हारिनि थाखाय सेन्टिमेन्ट नाखाङो खिन्थु गोसोनि साननाय गोसोआवनो थाफिनो गोसोआवनो थायो नङा होमबा मा बुंनो आरो स' रायजोफोर थेंक इउ स' माच दिनै नोंथांमोननि बेसेबांखिनिखौ फोरमायबाय शेयार खालामबाय गोरोन्थिफोर जालांदोंबा अननानै क्षमा खालामगोन बाय बाय